अखंडमंडलाकारं व्याप्तं येन सरासरं तात्पर्यं दूरचितं येन तस्मै श्रीगुरुवे नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमो नमः। ओम माया हि परोडे देवी त्रयक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छंद संमातु ब्रह्मयनि नमो। दानिया सार बिनि उनाव जोंनि बर' साहित्य एबा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथांखौ बिहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव जोंनि दिनै सेमिनारनि मासिगिरि बिथां गोविंद बर' बिथांखौबो बिहरनो थाखाय खावलायबाय। बिथांनि उनाव बिथांनि उनाव बिबार बावगोन सार आफादगिरि सार दा आङो फिसाज्ला मोनसे ब्रिफ करत आफादनि आफादगिरि बिथाङाबो बे हाबाफारियाव गोसो होदों। थारैनो बे किताबनि गेजेरजों मिजिंथिदों नायगासियावनो बिथांनि सोमोन्दै जेबो मिथियोबा सारखौ बेखेवगिरि आलासि सार गाहाय खुंगिरि बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गोसो गोरबोजों खावलायबाय। फुंबिलिनि बे गोथार आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरदों। दिनै बर' माहारिनि सासे मेम्बार जोंनि गिबि सिरिनि কৰিব বিচাৰিছোঁ যিসকল সদায় ব্যক্তিয়ে এই আমাৰ প্ৰতিমূৰ্তিৰ কাষেদি অহা যোৱা কৰিছে তেওঁলোকে